लोगोफोर दिनै मोनसे इम्पर्टेन्ट टपिक नोंथांमोननि सेराव लानानै फैदों जायफोरा इन्ट्रेस्ट मिथिनो लुगैयो बिथांमोना बे भिडिअखौ नायनो हागोन आरो बे टपिकआनो जाहैबाय निउ एजुकेशन पलिसि गोदान सोलोंथाइ खान्थिनि सोमोन्दै डिटेल्स थख एकदम मोजां एक्सप्लेनेशन होनानै बे भिडिअखौ बानायनो नाजानाय जादों नोंथांमोननो बुजि मोननाय बायदि गोरलै रावजों बुजायनो नाजानो नागिरदों जेसेबां हायो नायनो स' दिनैनि भिडिअ जागोन गोदान सोलोंथाइ खान्थि माने निउ एजुकेशन पलिसिनि सोमोन्दै जायफोरा निउ एजुकेशन पलिसिनि सोमोन्दै मिथिनो लुगैयो बिथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला डिटेल्स बुजि मोननो हागोन स' आगोलो जोंनि गथ'फ्रा जेब्ला 5 इयार्स जायो सरकारि स्कुलफ्राव एडमिशन लाहैयोमोन 5 इयार्सनि उनाव दा नाथाय 3 इयार्स जानाय लोगो लोगो गथ' सासेया स्कुलाव एडमिशन लाहैनांगोन गथ' सासेया 3 बोसोराव फिसायानो थायो गथ' फिसायानो थायो बे एकदम गोरलै बियो दा बे समावनो फरायसालियाव थांनांगोन फरायसालियाव एडमिशन लाहैनांगोन बे सरकारि स्कुलफोराव फरायनोब्ला एक्चुअली प्राइभेट स्कुलफ्रा बिदिनोखा 3 इयार्सफोरावनो थाङो प्राइभेट स्कुलफ्राव स्कुल एडमिशन होयोबा 3 इयार्स जानाय लोगो लोगोनो एडमिशन हैनांगौ थिग बेबायदिनो सरकारि स्कुलफ्रावबो दानिया गथ' फिसाया 3 बोसोर जानाय लोगो लोगो स्कुलाव एडमिशन हैनांगोन बेनिफ्राय बियो एडमिशन लाहैनानै 3 बोसोरनि उनाव 4, 5, 6 बोसोरसिम माने 3 बोसोर बियो स्कुलाव जेबो लिरनाय बे गथ'खौ जेब्ला बियो 3 बोसोर जानाय लोगो लोगो स्कुलाव एडमिशन लाहैगोन बे समाव बिखौ जेबो फरायनाय आरो लिरनायनि सायाव नारसिननाय जानाय नङा आरो सोलोंनाय आरो लिरनाय फरायनायनि सायाव सोनारनानै बिसोरखौ बेयाव सोलोंथाइ होनाय जानाय नङा जेब्ला गथ'खौ 3 बोसोरनि उनाव फरायसालियाव एडमिशन हैगोन 3 बोसोरनि थाखाय 4 बोसोर 5 बोसोर 6 बोसोर जानायसिम 3 बोसोर बे गथ'खौ लिरनाय आरो फरायनायाव गोसो होनाय जानाय नङा नाथाय बिखौ आदोत माने बेखौ हुदा खालामनाय जागोन स्कुलाव थांनाय स्कुलाव बेबायदि परिबेस जायो स्कुलाव फरायो बेबायदि मोनसे हुदाखौ बारायनो थाखाय गथ'नि गोसोआव बे 3 बोसोरखौ ओरैनो पास खालामनाय जागोन स्कुलाव खेला गेलेनाय मेथाइ खननाय मोसानाय दामनाय देनाय गथ'आ जि गोसो जायो बेखौनो मावनो होनाय फोरोंगिरिया गथ'फोरजों गेलेगोन फिल्डआव स्कुल सिङाव बेबायदि 3 बोसोरखौ थारमाने बेबायदिनो बारहोनाय जागोन माने एनभायरनमेन्ट मोनसे गथ'नि गोसोआव सोनानै होगोन जे बेयो मोनसे फरायसालि बेयो रंजानाय मोननाय जायो बेयो फैयोब्ला बेयो ओरैबायदि मोजां बुस्थु नुनाय जायो खालामनो मोननाय जायो बेबायदि मोनसे सेन्टिमेन्टखौ गथ'नियाव सोना होनाय जागोन 3 बोसोराव दाना 3 बोसोर बारनाय लोगो लोगो गथ' सासेया 1 थाखो मोनगोन बिनि उनावसो 1 थाखो मोनगोन जेब्ला गथ'आ 1 थाखो मोनगोन अब्ला गथ'आ 7 बोसोर जागोन आरो 8 बोसोर मोननाय लोगो लोगो गथ'आ 2 थाखो मोनगोन आरो बे 2 थाखोसिम मोनसे सेक्सन एलपि सेक्सना जोब्बाय सिगांना एलपि सेक्सना डाइरेक्ट 5 बोसोर जानाय लोगो लोगो 1 थाखो नाम लगायबाय 1, 2, 3, 4, 5 थाखो जाबाय डाइरेक्ट बिजाब फरायहोनाय जाबाय बिजाब होनाय जाबाय 5 थाखो मोननाय लोगो लोगो एलपि सेक्सन जोब्बायमोन दाना नाथाय बिदि नङा दाना गथ'आ 3 बोसोर जानाय लोगो लोगो फरायसालियाव फरायहैगोन आरो बियो 3 बोसोरनि थाखाय बे फरायसालियाव एडमिशन लानायनि उनाव बिजाब फराया आरो हांखो लिरनो सोलोङा बियो नाथाय बियो बायदिसिना हांखोजों गेलेगोन हांखोफोरजों बियो गेलेनाय माबा माबि गेलेनाय रंजानाय माबा माबि गथ'आ जि गोसो जायो बेखौनो खालामगोन 3 बोसोरनि थाखाय आरो 3 बोसोर जोबखांनायनि उनावसो गथ' सासेया 1 थाखो मोनगोन 1 थाखो मोननाय लोगो लोगो गथ' सासेया 7 बोसोर जागोन आरो 8 बोसोर जानाय लोगो लोगो गथ' सासेया 2 थाखो जागोन किन्तु बे 3 बोसोर बे गेलेनायनि सम आरो बे 1 थाखो 2 थाखो बेयाव जेबो एग्जाम जानाय नङा जेबो एग्जामनि माने प्रोभिजन थानाय नङा बेयाव दाना 8 बोसोर जानाय लोगो लोगो गथ' सासेया एलपि सेक्सनखौ बारबाय बेखौ एलपि सेक्सन होननानै बुङा बेखौ बुङो फाउन्डेसन स्टेजखौ बारबाय आगोलनि रावजों बुंदों आङो एलपि सेक्सन होननानै नाथाय बेखौ एलपि सेक्सन ओनलिया बेखौ बुंगोन फाउन्डेसन स्टेज 2 थाखो मोननाय बारनाय लोगो लोगो 2 थाखो पास जानाय लोगो लोगो पास जानायजों खोथा गैया 2 थाखो बारनाय लोगो लोगो सासे गथ'आ फाउन्डेसन स्टेजखौ बारबाय दाना नेक्स्ट स्टेजआ जागोन प्रिपारेटरि स्टेज गथ'आ 3 थाखोनिफ्राय जागायजेनगोन
3 4 5 3 4 5 बे 3 बोसोरनि थाखाय गथ'आ मुं थिसनगोन प्रिपेरेटरि स्टेजाव जेब्ला फाउन्डेसन स्टेजखौ बारगोन 3 थाखो मोनगोन 3 थाखो मोननाय लोगो लोगो 3 थाखोनिफ्रायनो प्रिपेरेटरि स्टेज जागायजेनगोन दाना प्रिपेरेटरि स्टेजाव 3 थाखोआव मुं थिसनबाय बेयाव 3 बोसोर फरायगोन प्रिपेरेटरि स्टेजाव 3 थाखो नाम लगायबाय 4 थाखो मोनबाय आरो 5 थाखोसिम प्रिपेरेटरि स्टेजाव फरायनांगोन सिगांबा एलपि सेक्सनावनो 5 थाखोसिम फरायखानांगौमोन दाना नाथाय 5 थाखोसिम मोननो मोननै स्टेज बारनांगोन गिबिया जाबाय फाउन्डेसन स्टेज दहायनिया फाउन्डेसन स्टेजखौ 2 थाखोसिम फरायगोन बिनिफ्राय 2 थाखो बारनाय लोगो लोगो 3 थाखो मोननायनिफ्राय प्रिपेरेटरि स्टेज जागोन आरो प्रिपेरेटरि स्टेजाव 3 बोसोर फरायनांगोन जाबाय 3 थाखोनिफ्राय 3 थाखो 4 थाखो 5 थाखोसिम प्रिपेरेटरि स्टेज अब्ला गथ'आ बेसेबां जागोन 8 बोसोरनिफ्राय 9 बोसोर 10 बोसोर 11 बोसोर जाहैगोन बियो जेब्ला बियो 11 बोसोर जागोन गथ' सासेया अब्ला बियो 5 थाखो मोनगोन दाना 5 थाखोनि उनाव 6 थाखो मोनगोन माने गथ'आ 11 इयार्स जानाय लोगो लोगो बियो 5 थाखोनिफ्राय गगोन आरो लोगो लोगो बियो 11 इयार्सआवनो 6 थाखोआव मुं थिसनगोन आरो 6 थाखोआव मुं थिसननाय लोगो लोगो बेयो गुबुन मोनसे स्टेज जागोन बेखौ मिडल स्टेज होननानै बुङो सिगांबो बेखौ मिडल प्राइमारिखौनो होनना बुङोमोन एमइ सेक्सन बेयाव जेबो सोलाय सोल' जायाखै एमइ सेक्सनाव 6 थाखो 7 थाखो 8 थाखो थायो नैबेनि दानिखौ एमइ सेक्सन होननानै बुङा निउ एजुकेशन पलिसियाव दानिखौ बुंगोन मिडल स्टेज आरो मिडल स्टेजावबो एखे थाखोफ्रानो थागोन बे जाबाय 6 7 8 सिम 8 थाखोसिम मिडल स्टेज थागोन 6 थाखोनिफ्राय अब्ला गथ'आ जाहैगोन 14 बोसोर मिडल स्टेज माने एमइ सेक्सनखौ आगोलनिबा एमइ सेक्सन जादोंमोन दानि मिडल स्टेजखौ बारनायनि उनाव गथ' सासेया जाहैगोन 14 बोसोर आरो 14 बोसोराव बियो क्लास 8 पास खालामगोन आरो 14 बोसोरावनो क्लास 8 पास खालामखांनानै बियो क्लास 9 आव एडमिशन लागोन दाना क्लास 9 आव एडमिशन लानाय लोगो लोगो बियो मोनसे स्टेजआ बारलायबाय आरो क्लास 9 निफ्राय जागायजेन गुबुन मोनसे स्टेज बे जाबाय सेकेन्डारि स्टेज आरो सेकेन्डारि स्टेजाव सासे स्टुडेन्टआ 4 बोसोर फरायनांगोन बे जाबाय मा क्लास 9 क्लास 10 क्लास 11 क्लास 12 बेयाव 4 बोसोर फरायनांगोन दाना बे 4 बोसोराव जेबो मेट्रिक आगोलनि मेट्रिक परीक्षा होननाया थानाय नंलिया क्लास 9 आव एडमिशन लाबाय क्लास 9 आव मा साबजेक्ट थायो क्लास 9 आव जेबो माने नैबे आर्ट्सनि साबजेक्ट नैबे साइन्सनि साबजेक्ट नैबे कमार्सनि साबजेक्ट होननाय थाया जेरैबायदि दाबो क्लास 9 आरो 10 आव जेबो स्ट्रिमनि बाथ्रा थाया साइन्सबो लानो हायो मेथ्सबो लानो हायो जिअग्राफि लानो हायो बर' एसामिस हिन्दी इंलिश गासैखौबो लानो हायो क्लास 9 आव दानियाबो क्लास किन्तु मा जायो दानिया क्लास 10 मोननायनि उनाव गांसेल' साबजेक्ट एबा स्ट्रिम बासिना लानो गोनां जायो बे जाबाय मा आं साइन्स लागोन गुबुना माने कमार्स लागोन आर्ट्स लागोन ओरैबायदि नाथाय दानिया क्लास 9 आव जि साबजेक्ट लागोन नों क्लास 9 आवथ' नों जायखिजाया साबजेक्ट लागोन ना साइन्सबो लागोन मेथ्सबो लागोन इंलिशबो लागोन बर'बो लागोन खिसारि लाया होमबा जायखिनि बेखौनो लेथेर बेथेर लाया होमबा जोङो जा गोसो बेखौनो लायो जों क्लास 9 आरो क्लास 10 आव थिग बे जोङो क्लास 9 आरो 10 आव जिफोर साबजेक्टखौ लायो बेबायदि साबजेक्टजोंनो जोङो क्लास 10 बारनायनि उनावबो 11 आरो 12 आवबो बेबायदिनो फरायलांबाय थाखागोन कुनु क्लास 10 पास जानायनि उनाव आर्ट्स स्ट्रिम साइन्स स्ट्रिम बिदि गैला क्लास 9 नाव नों जि साबजेक्ट लादों क्लास 9 आव गासैखौबो लायो आर्ट्सबो लायो साइन्सबो लायो कमार्सबो लायो ससियेल साइन्सबो लायो ससियेल साइन्स माने बे माबाखौनो पलिटिकल साइन्स ससियेल साइन्स पलिटिकल साइन्स थायो आरो बिगियानबो थायो ना क्लास 9 आव आरो क्लास 10 आव बे बिगियान माने बे गोरलै बिगियान क्लास 9 दानि जितु क्लास 9 नि गोरलै बिगियान बे गोरलै बिगियानखौ नोङो क्लास 12 सिम लाखानांगोन गोरलै सानखान्थि थायो बे गोरलै सानखान्थिखौ नोङो गोसोबा क्लास 12 फालासे फरायलांखानो हागोन ससियेल साइन्स जायखौ जों पलिटिकल साइन्स होननानै मुं होयो माबायाव दानि क्लास हायर सेकेन्डारियाव दाना बे पलिटिकल साइन्सआ नों गोसोबा नोङो क्लास 12 फालासे लालांखानो हागोन माने क्लास 10 नि उनाव नोङो कुनु साबजेक्ट बासिनो गोनां गैया आं साइन्सखौल' लानि बा नों साइन्सखौल'बो लानो हायो गोसोबा नोङो जिखौ लानो गोसो बेखौनो लानो हागोन बेयाव जेबो स्ट्रिमनि डिफारेन्स गैला बेयाव मोनसे मेरिट्स दं माने एडभान्टेज दं बे जाबाय मानसिफोरा स्ट्रिमखौ लानानै एसे माबा माबि सानलायनाय जायोमोन दाना खिन्थु स्ट्रिम गैला नालाय
नों आर्ट्स आं आर्ट्स फरायदोंलै दुरबल गावनि गोसोखौ माने गाहाय खालामनानै लायो आरो गोसोखौ नार्भास खालामनानै लायो आं आर्ट्स फरायदों दुरबल कर्स फरायदों आं बिदि मोनसे साननाय दंमोन दाना नाथाय बेबायदि दुरबल साननाय जानाय नंलिया मानोना जेबो स्ट्रिम थानाय नंलिया आर्ट्स कमार्स साइन्स होननाय गासै साबजेक्टखौनो जि गोसो बेखौनो लानानै फरायलांबाय थानो हायो आर्ट्सनिबो गांसे लानो हायो साइन्सनिबो गांसे लानो हायो कमार्सनिबो गांसे लानो हायो बा आर्ट्सनि गांनै कमार्सनि गांनै बेबायदि मोनसे साबजेक्टनि नाम्बार थागोन गांबा साबजेक्ट लानांगोन बिनि गेजेराव बासिनांगोन बे गांबा साबजेक्ट बा साबजेक्टआ बेसेबां आं मिथिथ'आ दा जिहेतु सिलेबासखौ बानायथ'वाखैनो जायखिजाया बेयाव गांबाखौनो हमबाय गांबा साबजेक्ट लानांगोन होनना बुङोबा बे गांबा साबजेक्टखौ नों गोसो बायदि बासि साइन्सनि गांनै लाबाय आर्ट्सनि गांसे लाबाय कमार्सनि गांनै लाबाय बेबायदि बासिनानै नोङो गांबा साबजेक्ट जायखिजाया लानानै हायार सेकेन्डारिसिम फरायनांगोन नोङो दा हायार सेकेन्डारिसिम नोङो गेजेर गेजेर सेमिस्टार सिस्टेम एग्जाम जागोन बेयाव 6 मान्थसनि उन बेबायदि कुनु माने मेट्रिक परीक्षा एनुवेल परीक्षा होननाय थानाय नङा बेबायदि नोङो क्लास 9 निफ्राय क्लास 12 सिम फरायगोन बेयालासे माने नोङो 18 बोसोर जाहैगोन सासे फरायसाया 18 बोसोर माने फरायगोन 15 बोसोर गथ'आ 15 बोसोर फरायबाय आरो बियो 3 बोसोर जानाय लोगो लोगो फरायदोंमोन नालाय बिनिखायनो बिथिंगालि 15 आरो बै गोरलै सम 3 बोसोर बेखौ लानानै 18 बोसोर तारमाने 18 बोसोर जानायालागै गथ' सासेया माने बियो क्लास 12 पास जाहैबाय आरो बेबायदि सिम्पल आरो गासै बुंनि आङो 5+3+3+4 होननायनि स्ट्राक्चारा बेनो फार्स्ट फाउन्डेसन स्टेजआव गथ' सासेया 5 बोसोर फरायनांगोन बेनिखायनो 5 बिनि उनाव प्रिपारेटरि स्टेज बेयाव 3 बोसोर फरायनांगोन बेनिखायनो +3 प्रिपारेटरि स्टेजनि उनाव मिडल स्टेज फरायनांगोन मिडियाराव माने 10 नि 8 थागोन बेयाव 3 बोसोर फरायनांगोन बेनिखायनो +3 बेनिफ्राय लास्ट मोनसे स्टेज बे जाबाय सेकेन्डारि स्टेज बेयाव नोंथाङा 4 बोसोर फरायनांगोन बेनिखायनो +4 आरो ओंखायनो फिगारा मा जाखो 5+3+3+4 बे फिगाराव एजुकेशन सिस्टेमा जासिगोन दाना नेक्स्ट सिस्टेमा हायार सेकेन्डारि दानियाथ' हायार सेकेन्डारि नंला माने सेकेन्डारि स्टेज पास जानायनि उनाव माने क्लास 12 बारनायनि उनाव नोंथाङा मा फरायगोन माबायदि फरायनांगोन मा जागोन माने दानि मतेबा क्लास 12 पास जानायनि उनाव डिग्री फरायोमोन ग्रेजुएशन खालामोमोन नाथाय दानिया माबायदि जागोन बेनि सोमोन्दै बुंलायनोसै दाना जाबाय बिराद इन्टारेस्टिं आरो मोजां मोननैसो सुबिदा दङ बे जाबाय मा नोङो दानिया जाबाय आगोलनिया माने जाय दा सोलिबाय थादों दै दाना जाय सोलिबाय थादों बे सोलिबाय थानाया मा नोङो हायार सेकेन्डारि माने 12 पास जानायनि उनाव नोङो डिग्री पास खालामनो थाखाय नोङो 3 बोसोर नों फरायथारनांगोन 3 इयार्स कोर्स नों फरायथारनांगोन BA BCom BSc पास खालामनो थाखाय नोङो बे डिग्री कोर्सखौ पास खालामनो थाखाय नोङो 3 बोसोर फरायथारनांगोन दानिया नाथाय फैबाय थानाया निउ एडुकेशन पलिसिनिया नोङो 12 पास जानायनि उनाव 3 बोसोर फरायथारनांगौ होननायनि जेबो खोथा गैया दा सोलिबाय थानाय सोलोंथाइ खान्थिया हायार सेकेन्डारि एबा 12 पास जानायनि उनाव नोङो जुदि 1 बोसोर 2 बोसोर फरायोबा नोङो डिग्रीखौ पास खालामनो हाया आरो 2 बोसोर फरायखांनायनि उनाव नोंथाङा जुदि माबा थाखा फैसानि जाहोनाव सोलोंथाइखौ बा नोंथाङा फरायनाया कन्टिनिउ खालामनो हायाब्ला आरो 1 बोसोर 2 बोसोर गेप थानानै जुदि फिन फरायफिननो नांगौ जायोब्ला गारनायनि फार्स्टनिफ्राय फरायफिननो गोनां जायोमोन दाना नाथाय माल्टिपल एग्जिट आरो माल्टिपल एन्ट्रि जानो हायो नोंथाङा 12 पास जाखांनायनि उनाव 3 बोसोर फरायनांगौनि होननाय जेबो खोथा गैया 1 बोसोरबो फरायनो हायो 2 बोसोरबो फरायनो हायो 3 बोसोरबो फरायनो हायो 4 बोसोरबो फरायनो हायो ग्रेजुएशनाव दानि ग्रेजुएशनावथ' 3 बोसोर नाथाय नै फैबाय थानाय गोदान एडुकेशन पलिसियाव नोंथाङा हायार सेकेन्डारि एबा 12 पास जानायनि उनाव 1 बोसोरबो फरायनो हायो 1 बोसोर फरायनाबो फरायनायखौ दोनथ'नो हायो अब्लाबो नोंथाङा मोनसे भेलु मोनगोन जायखौ सार्टिफिकेट कोर्स होननानै बुङो 12 पास जानायनि उनाव आंहा फैसा थाखा गैया बारा फरायनो हानाय नङा आङो बोसोरसे फरायनि अके बोसोरसेल' फरायनो हायो नोंथाङा अब्लाबो नोंथाङा सार्टिफिकेट कोर्स मोनगोन सार्टिफिकेट मोनगोन 1 बोसोर ना 2 बोसोर फरायखांनायनि उनाव 2 बोसोरल' फरायनोल' हाबायलै आं आरो फरायनो हानाय नंला अके 2 बोसोर फरायोब्लाबो नोंथाङा मोनसे मा मोनगोन डिप्लोमा कोर्सनि सार्टिफिकेट मोनगोन डिप्लोमा कोर्स फरायनाया ओरैनो थांगारा आगोलनियाबा नों ओरैनो थांगारोमोन नोङो ग्रेजुएशनाव नोङो एडमिशन लाबाय एडमिशन लानायनि उनाव 1 बोसोर फरायबाय 1 बोसोरनि उनाव आं फरायनो हानाय नंला बबेबा खामानि मावनो गोनां जाबाय न'आवनो खामानि मावनो गोनां जाबाय फैसा थाखानि आंखाल जाबाय फरायनो कन्टिनिउ खालामनो हालिया फरायनायखौ अब्ला नोंनि 1 बोसोर फरायनाया ओरैनो थांगारोमोन दानिया खिन्थु ओरैनो थांगारा
आरो 3 बोसोर फरायबा नोंथाङा माने कमप्लिटलि ग्रेजुएशन जाबाय आरो डिग्री जाबाय आरो डिग्री मोननाय जाबाय आरो 3 बोसोर फरायबा 3 बोसोर फरायनायनि उनाव नोंथाङा डिग्री फरायनो हायो 3 बोसोर फरायखायोबा नोंथाङा बेचलर कोर्स जाबाय सासे बेचलर जाबाय आरो बेचलर डिग्री होल्डार जाबाय आरो नोंथाङा नेक्स्ट फरायबावनो गोसोब्ला हायर एजुकेशन फरायबावनो गोसोब्ला नोंथाङा आरो 1 बोसोर फरायबावनो हायो बेखौ रिसार्च होननानै बुङो रिसार्च नाय जागोन 4 बोसोर फरायखांनायनि उनाव रिसार्च कमप्लिट खालामनायनि उनाव नोंथाङा पोस्ट ग्रेजुएशन दाना पोस्ट ग्रेजुएशन थांलायनोसै पोस्ट ग्रेजुएशनाव नोंथाङा 2 बोसोर एबा 1 बोसोरनि कोर्स बियो बिनिफ्राय ग्रेजुएशन खालामखांनायनि उनाव डिग्री खालामखांनायनि उनाव नोंथाङा पोस्ट ग्रेजुएशननि थाखाय एडमिशन लानो हागोन पोस्ट ग्रेजुएशनाव 1 बोसोर एबा 2 बोसोर जायो माबायदि जायफोरा माने 12 पासनि उनाव ग्रेजुएशन डिग्री मोनबाय बिथांमोना जुदि पोस्ट ग्रेजुएशन खालामोब्ला बिथांमोना पोस्ट ग्रेजुएशनाव 2 बोसोर फरायनांगोन आरो जायफोरा हायर सेकेंडरी पास खालामखांनायनि उनाव माने 12 पास खालामखांनायनि उनाव रिसार्च सर्टिफिकेट मोनदों माने 12 पास खालामखांनायनि उनाव जायफोरा 4 बोसोर फरायबाय 4 बोसोर फरायनायनि सर्टिफिकेट दं बिथांमोना पोस्ट ग्रेजुएशनाव 1 बोसोरल' फरायनांगोन सो बेबायदि इन्टारेस्टिं दाना बेयाव नैबे फैबाय थानाय निउ एजुकेशन पलिसियाव नों बेसेबां फरायखोलै होनना बुंबा आं BA BCom माने BSc होननाय बाथ्राया गोजोबसिगोन मानोना कुनु साइन्स स्ट्रीम आर्ट्स स्ट्रीम कमार्स स्ट्रीम होननाय गैला नोङो बेसेबां आं MA पास BA पास MSc पास होनना बुंनाय सोदोबा जोबलांसिगोन मानोना सोरबा सासेया जुदि हायर सेकेंडरी माने 12 पास जानायनि उनाव 3 इयार्स फरायदोंब्ला बिनियाव ग्रेजुएशन डिग्री सर्टिफिकेट थागोन हायर सेकेंडरी पास खालामखांनायनि उनाव 2 बोसोर फरायदोंबा बिनियाव डिप्लोमा थागोन 1 बोसोरल' फरायदोंबा बिनियाव सर्टिफिकेट थागोन 4 बोसोर फरायखायोबाथ' रिसार्च कमप्लिट खालामनाय जाबाय ओमफ्राय 4 बोसोरनि उनाव पोस्ट ग्रेजुएशनाव 2 बोसोर आरो 1 बोसोर बेखिनि आरो दा नोंथांमोना बे पोस्ट ग्रेजुएशनखौ बुजि मोनदों मोनाखै पोस्ट ग्रेजुएशनाव 1 बोसोरबो फरायनो गोनां जानो हानाय 2 बोसोरबो फरायनो गोनां जानो हानाय 12 पासनि उनाव जायफोरा 3 बोसोर फरायदों 3 बोसोर फरायखांनायनि उनाव पोस्ट ग्रेजुएशन खालामनो थाखाय 2 बोसोर फरायनांगोन आरो हायर सेकेंडरीनि उनाव जायफोरा 4 बोसोर फरायदों माने रिसार्च कमप्लिट खालामदों 4 बोसोर फरायखांनायनि उनाव पोस्ट ग्रेजुएशन खालामोब्ला बिथांमोना 1 बोसोरल' फरायनांगोन पोस्ट ग्रेजुएशनाव सो नोंथांमोना मिथिबाय जानांगौ बे जाबाय निउ एजुकेशन पलिसिनि कमप्लिट फिगार नाथाय सिलेबासफ्रा दाबो कमप्लिट जायाखै सर्टिफिकेट कोर्सआव मा फरायनांगोन डिप्लोमा कोर्सआव मा फरायनांगोन माने ग्रेजुएशन एबा डिग्रीयाव मा फरायनांगोन बेफोरनि सिलेबासा दाबो माने प्रिपेयार जायाखै हयथ' जाबाय थादों गभर्नमेन्टआ एनाउन्स खालामगोन अब्लाना गोदान भिडिअ लाबोगोन सो नोंथांमोना निउ एजुकेशन पलिसिखौ बुजिबाय जानांगौ आरो बेनो डिटेल्सआ साबायबाय